नांगौ बिथाङा खुनु एक्स एनडिबि नि माने सोद्रोमाबो नङामोन आरो एक्स एनडिबि नि जेसेबांखिनि इस्युसफोर दं बिथाङा एक्चुअली बेखौ माने मावनो हानाय बिथाङा उथिगार गैया। नाथाय बिथांमोनखौ बुंदोंमोन आंथ' मावनो हायो अदेबानि जुदि नोंसिनि गेजेराव सोरबाया जुदि आंखौ दाय होयो जे बे मानो हाबसननांगौ। ज' लोगोफोर बर'नि आफादफ्रा बैजों गावजों गाव सैलायनो हामारला नामा ना पलिटिक्सनि लाबोलाबनि थाखाय ना गावनि हारिनि मानसिफोरखौ गावजों गाव सैलाया जोंनि बर'नि आखु आसार खान्थिसो जालांसिगोन नामा लोगोफोर। स' बिनि सायावनो जों दिनै माखासे बाथ्रा सावरायगोन आरोना लोगोफोर नायलांदो। थ' हेल' लोगोफोर आरोबाव गोदान भिडिअ नोंथांमोनजों नुजाफैलायबाय माखासे बाथ्राखौ सावरायनो दिनैबो बे समाव जों नुगासिनो आरोना बयबो लासिं सिंनि बाथ्रा आरोना जोंनि हारिनि गेजेराव गावजों गाव एना एनि गावजों गाव सोंखारिलायनाय सोरनि बाथ्राया सैथो नोंथांमोना गावनि मेगनजों नुगासिनो आरो मिथिगासिनो खोनागासिनो आरोना सोरनि बुंनाय बाथ्राया सैथो सोरनि बुंनाय बाथ्राया मोजां नंगौ थार बेफोरखौ नोंथांमोना गावनि गोसोजोंसो साननानै मोजाङै बुजिनानै लानांसिगौ आरोना दानि दिनाव। थ' बेफोरबायदि बुखिलायनाया नों आं जेनेबा मा होनो नों आं गामियाव थानाय पाब्लिकफ्रा बुखिलाया आरोना जों पाब्लिकजों पाब्लिक जेबो नङा जोंहा रावखौबो सोंखारिनायबो गैया। नाथाय जों नुनो मोनदों सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरि सोरबा बबेबा आफादनि दैदेनगिरि सोरबा हारिनि थाखाय खामानि मावनाय दैदेनगिरि बिसोरबादि मानसियासो दिनै ना गावजों गावनि हारिनि बैबा बेखौ सोंखारिनाय बैबा बेखौ सोंखारिनाय ओरैबायदि आरोना थ' माखासेयाथ' लासिं सिंनि बाथ्रा गावजों गावनो आरोना बेफोरबायदि जानाया आं बिनिनो मोननैसो भिडिअ नोंथांमोननो दिनै दिन्थिनो सानदों आरोना नोंथांमोना नायलांदो आरो नोंथांमोना नुगासिनो जोंनि गेजेराव माबायदि गाज्रि थासारिफोरा नुजाफैगासिनो आरोना नै दासो जोंनि खाथियाव लामायावहा मा होनो बेरे बासा ना बाथुमना थानाय बेरेखौ दाउआ साबनानै होदों आरोना बे दाउ साबना होनायनि थाखायनो गोबां मानसिया थांलाय फैलाय खालामनायफ्रा दायो जोजागासिनो दं आरोना जोगासिनो दं बेरेफ्रा दायो मानसिफोरखौ। स' नोंथांमोना एसे भिडिअ दिन्थिनानै होनो आरोना मा होनो बिस्वजित दैमारि सार जायनाखि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार लोगोसे मा होनदों मोनसेया एक्स एनडिबि वेलफेयार बिथांमोनाबो माखासे बाथ्रा बुंदों आरोना। स' नोंथांमोननो आं माखासे भिडिअफोरखौ बुंनानै होनो आरोना सिगाङावनो आं माखौ दिन्थिगोन जायनाखि सार बिस्वजित दैमारिया बुंदोंमोन जाय बाथ्राखौ आरोना बेखौ नोंथांमोन दिन्थिग्रोगोन। बे बिस्वजित सार बुंनाय बाथ्राया बावबाय आरोना गोबावसै आरो नै दानिसो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि बिथांमोनाबो बेनि सायाव बुंदों आरोना बाथ्राखौ खोनासंदो नोंथांमोना माबायदि बेनि सायाव कमेन्ट खालामनो हागोन आरोना जोबोद जबरदस्त बिनि सायाव सोंखारिनाय जोंनि बर'नि गेजेराव ना लोगोफोर नायलां आं दिन्थिनानै होनो नोंथांमोननो। नाथाय बिथांमोनखौ बुंदोंमोन आंथ' मावनो हायो अदेबानि जुदि नोंसिनि गेजेराव सोरबाया जुदि आंखौ दाय होयो जे बे मानो हाबसननांगौ बियो सोर एनडिबिनि जे जोंनि एनडिबिनि माने जेंनानि खोथा बुंहैनो नोंसोर जुदि खौसे जाया आरो नोंसिनि जेंनाखौ मावनांगौ होननानै जुदि मोनसे मदाव फैया अब्लाथ' सोर भिक्टिम जानो नोंसिनि थाखाय गाबोन आंखौनो बुंगोन जे दालालि खालामदों माबा माबि खालामदों जाहैबाय रन्जन दैमारिखौ सायख'नायनि बेलायावबो बिथांमोना जेरै हागौ मददखौ होगोन आं बुंदों दा बिथांमोनखौ जे उकिलनिफ्राय मोनथिनानै ला जे रन्जन दैमारिखौ बख'नायनि बेलायाव सरकारनिफ्राय माबायदि माने मदद नांगौ उकिलनो जाय उकिला नांगासिनो दङ बे मथे जोङो खालामनानै होगोन। स' दायो नोंथांमोना नायदो नै एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि बिथांमोना मा बाथ्रा बुंदों बिस्वजित दैमारि सारनि सायाव नोंथांमोना नायनानै बुजिदो आरोना सार बिस्वजित बुंनाया मा बिथांनि बुंनाया मा। स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया बे एक्स एनडिबि रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि एक्स एनडिबि फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जोङो बेखौ मिथिनानै मोनदों। मानो होनना बिथाङा खुनु एक्स एनडिबिनि माने सोद्रोमाबो नङामोन आरो एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि इस्युसफोर दं बिथाङा एक्चुअली बेखौ माने मावनो हानाय बिथाङा उथिगार गैया आरो बिथाङा खुब लासिं सिं जादों सासे माने आसाम एसेम्ब्लि माने स्पिकार जानानै जोंनि एनडिबिनि इस्युसफोरखौ माने हाबसननानै गावनि आखाइजों मावनानै गावनि पलिटिकेल माइलेज लानो थांनाया बे खुब लासिं सिं जादों आरो जाय बिथांमोन एक्स एनडिबि होननानै बिथांमोनखौ लोगो हमदों बिथांमोनसो नंगौ जाय एक्स एनडिबि बिथांमोनजों जायफोर दंहैयो बिसोर एक्स एनडिबिनि मावथिमोन नाथाय बिथांमोना पलिटिकेल इनक्लाइन जालांनायनि थाखाय पलिटिकेल बिथांमोना माने बिथांजों थांफानानै
राजनिथि माखासे मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावहैनायनि थाखायनो जों दिनै XNDP वेलफेयार एसोसिएशनखौ जों दिनै गोदानै पिउरलि जोङो XNDP रिलेटेड माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय जों दिनै बिबान लानो गोनां जादों। आरो नैबे मोनसेया जाहैबाय नोंथांमोना नुदों जानांगौ हौवा मानसि ना हिजरा जानानै फैसा बिबायदोंमोन दा हिजराफोरा हमबाय हमनानै बिसोरनि ड्रेसफोरखौ बोखारजोबना होदों आरो ना बोखारना होदों खुनानै होदों बबे जाथाया बबेयाव जादों आंबो एसेबां मोजां मिथिया नाथाय ससियेल मिडियायाव ना जोबोद गोसारदों आरो ना बे दायो नोंथांमोना नायनो हागोन आरो ना बेखौबो जेबो लासिं सिं नंगौ थगायना जानो नाङा आरो ना जेरै दङ ओरै मावनानै जानांगौ गुबुनखौ बरनाम खालामनानै जानो नाङा आरो ना नायनांगौ नोंथांमोना। এইটো ল'ৰা হয় আকৌ এইটো ল'ৰা হয় এইটো ল'ৰা এইটো ল'ৰা स' दाथ' नोंथांमोना नुजोब्बाय जानांगौ जाथायफोरा बोरै बोरै जादों थ' नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो ना नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन बुंनो हागोन आरो ना लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै होगोन आरो ना बयबो स' भिडिअखौ एसेबां फोजोबसै आरो ना लोगोफोर बाय।